लोगोफोर खुलुमबाय आरोबाव दिनै बे न'निफ्राय जागायजेनलायबाय गय बारियाव हाबहैनि मा जायो दाखालिथ' मा होननानै बुङो दिस इज देरहा मेड इन देरहा बोलो नाङा सिखाया ओरैबायदि फ्रादल' थांखायो स्रादनो गय दानहैलायनायसो हाग्रा गय दाननो लायनो गयथ' दाननानै नै बेफोरबायदि आरोखि ना दा बाहाय ओरैबायदि नै देरलाजोब्बाय नै बेफोरबायदिनो नै बिबार लाजेनबाय जुथाया ओमफ्राय रबारनिसो होखाबाय माथो हाग्राया गोगोम जाफबना दंब्रा जिबौआसो लं स्लट बारगौ नामालै जारला जागोन माथो बिदिब्लालाय फोदैमोन गामसा थामसा बोरैबा खालामजोबना लाखानोसैलां एसे गया बिबार बारलाजोब्बाय थादसा नै बिदि नै बेफोरबायदि आरोखि समफोरा माथो एसे हाग्राया एसे जाजेनबाय मोदोला जेनबाय साला होनांगौ एसे दिनै नैबेनि जा एसे हायो बारा माबा नांखाया नालाय बोलो नांखाया नालाय खारन हाग्राया गोरलैसोखा बियो थलथब थलथबल' थांखायोलै थलथब थलथब लोंखायो साला नै बेफोरबायदि आरोखि हाग्रायानो बारा गैया गैनायालाय थेवबो एसे दानजेननानै होआबा नङाला बेनो बिराद गिदिर जागोन बेफोरनो बेफोर आरोखि नै बिदिल'सो खालामना होनांगौ फादाफ्राल'नो थाङो नै हाग्रा बुफिनबाय एसे गयालाय बिबारालाय लाहांजेनबाय गय एसे मारिनो फैदों हाग्रा दुजेनबायना एसे बैलाय मा दुखुजों बिदि थैखो दे एसे अबस्था गाज्रि दिनै नै बिनिफ्रायनो होजेनगोन पसिसे माने जिन्दानाय थ' नङा होमबा लोगोफोर एसे दोनथ'निसैलै खामानि एसे मावना लानि बे हाग्रा स्लिमल' मारिनांगोन नै बिथिंजायनिखौ दानजेनाबा लेवारा एसे बोलो होदों फ्राल' हाबखायो गोलोमदै गलायबाय दान्दिसे आधा घन्टासो मावलायबाय नै 10-15 मिनिट आयु दाउसारिया दाउसारि फिसा जाबाय बिबार लाबाय गया नै एसे फांसे फांनै लाहांजेनबाय बैयाव गेजेराव माखासे गैया नालाय बेखौ फैगोन बोसोरहालागैसो गायसननोसै सप्तासे दाखालि साननैसो अखा हानायाना अखा हानाया गोलोमदै गगाराखैमोन ना दिनै मोजां गलायबाय एसे दै लाबोआखै जा दै गांबाय बेफोरबायदि खामानि मावोब्लाना गोलोमदै स्रां गगारोबा एसेब्लाबो मोजां नाङो आरोखि फ्रेशनो माने दा बुंसै आरोखि मोजांखौ नांनायखौ दा थ' बिदिब्ला लोगोफोर नङा होमबा दिनैनि ब्लगखौ एसे नायलांबावदो दानिसो नै एसेल' बे बुरजा दंबावोलै बेखौ एसे थाबनो हागोन गाबोनथ' माबा दङ नालाय मा होननानै बुङो काउन्टिं नायनोसै माबोरै जायो गाबोन हायोना हाया ओमफ्राय गाबोन जुदि दानफैनो हायोबा खावसे हागोन गाबोन फुङावनो फैनांगोन 4टासोआवनो फैनानै गुसुनो अब्लानो खामानि मावनो मोजां जायो थिग 11टासोबा 10-11टासोबा मावनो हाला गरमा ओरैहाय नोङो 3टासोनिफ्राय सान्दुङा एसे रुयो दाथ' दैज्लांना 4टा 3:30 बेफोरबायदिनिफ्राय एसे मावजायो आरोखि बेलासियावहाय बाद बाखि सानजौफु टाइमाव हानो नागिरा बिराद मेङो खामानि मावैया अयबास गैलाना जों बिदिनो 10-15 बोसोरसो जाबाय खामानि मावनाय जेबो अयबास गैया हेबिट गैला ना माने बै समावथ' माने जाखांनाय लगेनो गावबा गावनि बेग बाबाय ओमफ्राय आरो गावबा गावनि आर्मसखौ लाबाय थांबाय बेफोरबायदिसोमोन
थाबायनायावनो गोलोमदैया गगारजोबोमोन आरोखि बावहाय माने देहा बारा थिग जायामोन दा जों जिराय जिराय जानायखाय खामानि मावनाय बा माबा मोनसे हेबिट गैलाना केम्पआवबा ओंखाम संनायनिफ्राय फुरा खामानि थ' बिदिब्ला दान्दिसे नायलांबावदो नङा होमबा लोगोफोर गोलाव जाबाय मेंबाय लोगोफोर ओमफ्राय थांनायनि बेब'स्थाखौबो लाबाय आङो अयथासार मेङो माथो दा ओंखाम दै गुसुजों ओमफ्राय दै गुसुजों फ्रिजनि दै गुसु ओमफ्राय ओंखामखौ सोमना जादो आरोखि गुसुयैनो दै गुसुजों ओंखाम सोमदो बानलु थाइसे सोमदो ओमफ्राय खांख्राइ बाथोन होहाबनो हागौ आरोखि बारा हायासै दिनैहाय अयथासार मेंदों लोगोफोर सान्दुङाबो जोरोमदोंना ओमफ्राय नै बेफोरबायदि आरोखि एसे हाबावबाय एसेल' हाबाय दिनैहाय दाखालिनिफ्राय हाग्राया फिसासिन जाबाय ओमफ्राय नैबे जुथाखौ गानबायना मा होननानै बुङो आर्मिफोरनि जुथायाखौ बे अखा हाबा गानग्राया बेखौ गानना लादोंना थांनोसै एबार हाग्रायाबो अयथासार जुबाय आथिया थालिर नायिनि माजा लांनि लामायाबो गाज्रिथारना जोंनिया लामा गोदान बानायहोलांदों नालाय ओंखायनो एसे थाब ओंखारबाय दिनै बारा बुरजा हानाय नंला एसेल' खामानि मावबाय दिनै गयाबो फिसा फिसासोलै बारा देरनो रोङाखै फिथाइयालाय माखासे बेफोर गासिबो देरनाय मोनबाना फैगोन बोसोरहालागै फिथाइ मोनसिगौमोन आरोखि मेन बाथ्राया बेनो ओमफ्राय गैया आइयो आइदै हा लागाव दिंखिया नायलाङो थारमाने बे बैग्रिया गोबोर हासारावहाय दंफायोमोन आरोखि ओमफ्राय देग्लाय मोनजागोन बे थालिरखौबो बेयो थारमाने फांसेना माल'सोमोन बे थालिरा मोजां थालिरखौ गायसनना लादों मोनजागोन गथ'फोरा सेसाबो लं स्लट बार'नो खारदों साला बे फांसे आथिया थालिर माजाखौ लांदो माजा थाजा बादियाव दिनै बादों बे सिखा खंखाइजोंलाय बे मेंग्लिनायावलाय बोरै दाननोरा मेंनाय हालाय लांला आरो थालिर आथियानि माजा नांगौ नै लोगोफोर कलेज गोदान जोंनिया खाथियावनो कलेज गोदान बानायबाय थादों कमप्लिट जायाखै इनकमप्लिट बानायबाय थादों आरोखि बेफोरबायदि आरोखि नै बे मोसौआ बावहाय नैबे बैग्रि सुआव ना सोरनि बोरमाथाय दुरुंजों फानफ्रबजोबनानै थैनानै थायारा बेगेङा बेगें आलादा स्रावल' जानानै थाया थुरिबो दं बाबु नों थुरि एबार बोसोराव नोङो जेबो हिलायनो हाला नों एबाराव थुरि गुबुन दिनाव हागौमोन खिन्थु नों देग्लाय बोसोरावबा हानाय नंलिया मैदेरा एटेक खालामफैयोमोन नै बेफोरखौनो बेसेबां गिदिर गिदिर दङना बेफोरखौ होदों मैदेरा जानाया जाफैथोंसै देग्लाय गैया मोनजानाय नंला एबारावहाय बेसेराफोर खाबार नाफाब जंगल एलिफेन्ट बिलागे नै बावहाय लांदांथार बावहाय न'सु लुनांसिगौ बेवहाय ओरैहाय लामा ओरैहाय थाबाय बैजोंबो गय मोजाङानो जागोन बावहाय न' लुनो बोरैबा थैदों मोजांबो जागारदों आल्ला फांनैसो दानना गालांनोलै जाहाथे थुरिया दङ थुरिया थामालाय देग्लाय जेबो बोलो होनो हानाय नंला दानना होनांगौ थालिराखौ बेबो थालिरालाय गाज्रि नङामोन बेबो जाय थुबसे दंमोन बेवहायबो बेबो गाज्रि नङा समफोरहालागै बियो समफोरथ' जोबनाय नङा जोबनाया मा होननानै बुङो गाबोन रिजाल्ट दङ नालाय गाबोन एसे खबर लासाब मोजांबाबो गाज्रिब्लाबो बिदि आरोखि ओरैहाय हाबलांनायसै फिथाइयालाय थाइसिगौमोन खिन्थु आंना जोथोना खम बहुद जोथोन खम लेबु नैबे फांसे लेबु गायनानै दोनदों बिबार लाया साला बिलाइयानो माबा गंगार खर'सो होदलाजोब्बाय माबायदि जागोनथाय थाइजौबो गायदोंमोन आं बैयावहाय
ना थाइजौआ गैया थायासै औ खामानि गैया अभी चलते हो थांनोसै चलते हो ना मैते हो हिन्दीबो रोङा ना लोगोफोर बेफोरबायदि आरोखि अयथासार हाग्रा ल'नोबाथ' जेबो नङामोनलै ओमफ्राय मा होननानै बुङो बे आयदै लागाव साला सुमलिसुआ मावबाय एब्रावहाय सुमलिसु नै बेजोंबो दिंखिया जुगसो बेफोरबायदि आरोखि थ' लोगोफोर नङा होमबा गोलाव सम जाबाय ओमफ्राय बेफोरखौ प्ला नै बिबारा प्ला दोनथ'बाय बेखिनि ब्लगखौ दोनथ'बाय बारा गोलावबो बायोना एसे बाय बाय